हेल' लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो खनसेबाव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनैनि भिडिअआ जाहैबाय जेनेरेल नलेज। नोंथांमोना फारियै नायलांदो, बियो नोंथांनि जिउआव सानसे खामानियाव होनो हागौ। 1 नाम्बाराव नाय, अन्थाइयाव गोदो गोदाय जुनार एबा बिफां थैनानै थालांनाय नेरसोनफोरखौ मा बुङोनो? अन्थाइयाव दानख'ना मोन्दों होनलाया होमबा जोङो, बेयाव मानो जुनार आरो बिफां थैनानै थालांनाय नेरसोनखौ मा होनना बुङो जाहैदों? फिननाया नाय, पलिस होनना बुङोनो दे, पलिस। दानिया 2 नाम्बाराव नाय, एशियान गेम मुंखौ सोर दोनजेनदोंमोननो? फिननाया जाहैबाय एशियान गेम मुंखौ सोर दोनजेनामोन? जवाहरलाल नेहरू दै। 3 नाम्बाराव नाय, आन्ना पाभलभा मानि थाखाय मुंदांखानो? फिननाया जाहैबाय बेलेट दै। खौरां बिलाइजों लोब्बा गैयि सासे मुंदांखा खौरांगिरिनि मुङा मानो? बिथाङा खौरां बिलाइजों लोब्बा गैयानो, नाथाय मुंदांखा खौरांगिरि जादों बिथाङा। फिननाया जाहैबाय फ्रिलान्सार दे, फ्रिलान्सार। आरो 5 नाम्बाराव नाय, गोदो गोदायनिफ्राय खुगा खुगा सोलिबोनाय मासे दाउ जाय हाथफ्लानिफ्राय गावनो गाव जोनोम मोनो, बे दाउनि मुङा मानो? गोदो गोदायनिफ्राय खुगा खुगा सोलिबोदों जाहैदों, हाथफ्लानिफ्राय मासे दाउआ जोनोम मोनो जाहैदों, बे दाउनि मुङा मानो? फिननाया नाय, पनिकासनो दे, पनिकासनो बे दाउनि मुङा। आरो 6 नाम्बाराव नाय, धुप हाथरखिनि गुबुन मोनसे मुङा मानो? जायखौ इंलिसाव पल स्टार होननानै मोनथिनो मोनो जों ना। फिननाया जाहैबाय साहानि हाथरखिनो दे। ओमफ्राय 7 नाम्बाराव नाय, एजटेक्स बोला सोरनो? एजटेक्स बोला सोर जाहैदों? बे मानसिनि मुं जागोन दे, एजटेक्स। फिननाया जाहैबाय गोदोनि खुंगिरिफोरनो। गोदोनि खुंगिरिफोरखौ मा होनना बुङो? एजटेक्स होनना बुङो दे। 8 नाम्बाराव नायदो नै, खासनि गलाय गथाय मुवाया मानो? जों दालाय खासनि थोरसियाव ओंखाम जायो मायोना, खासनि दैहु माबा माबि थायो, बिराद दाम गोसाना बियो। बे खासनि गलाय गथाय मुवाया मा जाहैदों? फिननाया जाहैबाय बाला दै। ओमफ्राय दानिया 9 नाम्बाराव नाय, 2002 मायथाइयाव सोर मिस वर्ल्ड बिमुंखौ मोनदोंमोननो? बुहुद इम्पर्टेन्ट दे बियो। फिननाया नाय, आस्रा आकिन दे, आस्रा आकिना 2002आव मानो मिस वर्ल्ड बिमुंखौ मोनदोंमोननो? 10 नाम्बाराव नाय, भारतनि बबे सहराव हिन्दुफोरनि श्रीरंगा मन्दिर दंनो? भारतनि बबे सहराव दे, बबे टाउनाव माने, बा बबे सिटियाव मानो हिन्दुफोरनि श्रीरंगा मन्दिरा दंनो? फिननायखौ नायनि जोङो, तिरुचिरापल्लीनो दे, तिरुचिरापल्ली होननाय जायगायाव मा दङनो नायदो नै, श्रीरंगा मन्दिरा दंनो दे हिन्दुफोरनि। दाना 11 नाम्बाराव नाय, सिनकना बिफांनिफ्राय मा बेसेन गोसा मुलि मोननो हायोनो? बेयो जायो फिननाया नाय, कुइनिन दे, कुइनिन। जोङो मेलेरिया जायोबा जायोना कुइनिन, गोखानो मुलि, बेखौ मानिफ्राय बानायोनो? होमबा जोङो मोनथिनो मोनबाय दे कुइनिना मा बिफांनिफ्राय बानायो होमबा? सिनकना बिफांनिफ्राय बानायो। आरो सिनकना बिफांनिफ्राय मा बानायो होमबा? कुइनिन बानायो। गोसोआव ला रायजोफोर। दाना 12 नाम्बाराव नाय, बबे दिपसाखौ मा होनोनो? नै नायलाय, पेनिनसुला ना, पेनिनसुला माने दिपसा। बबे दिपसाया गोसोम लैथोमानि खोलाहा गोग्लैयोनो? बबे दिपसाया गोसोम लैथोमानि खोलाहा गोग्लैयो? गोसोम लैथोमा होनना बुङोबा ब्लेक सिखौ होनदों दे। फिननाया जाहैबाय तुर्की। गोसोआव ला, तुर्कीया मा होनो? ब्लेक सिनि गोसोम लैथोमानि खोलाहा गोग्लैयोनो दे। ओमफ्राय 13 नाम्बाराव नाय, पि.एस. बागआ मा बिजाबनि थाखाय नबेल बान्था मोनदोंमोननो? बियो बहुद इम्पर्टेन्ट दे, गोसोआव ला नोंथांमोन। पि.एस. बागआ मा बिजाबनि थाखाय नबेल बान्था मोनदोंमोननो? फिननाया नाय, गुड आर्ट दे, गुड आर्ट मोनसे बिजाब लिरदोंमोन बियो। बे बिजाबनि थाखायनो बियो मा मोनदोंमोन? नबेल बान्था मोनदोंमोन। बहुद इम्पर्टेन्ट दे बियो। 14 नाम्बाराव नाय, आलेकजेन्डारनि फोरोंगिरिया सोरमोननो? नोंथांमोना जाय हिस्ट्रि फरायदों आलेकजेन्डारखौ मोनथिखागोन। बे आलेकजेन्डारनि फोरोंगिरिया सोरमोननो? फिननाया नाय, एरिस्टटल दे। एरिस्टटला जाहैबाय आलेकजेन्डारनि फोरोंगिरिमोन। 15 नाम्बाराव नाय, फानेस मार्सिया बबे हादरसायाव दं आरो? हादरसा होनना बुङोबा जों स्टेटखौ बुजियो दे, जेरै आसाम बायदि, मेघालय बायदि, बेंगल बायदि, मणिपुर बायदि दे। बिनिनो फानेस मार्सिया बबे हादरसायाव दंनो? फिननाया नाय, मध्य प्रदेशआव दं दे। बहुद इम्पर्टेन्ट बेबो। आरो 16 नाम्बाराव नाय, सैमा फाग्ला अरनायनि मुलिखौ सोर दिहुनजेनदोंमोन? बेबो बहुद इम्पर्टेन्ट दे।
सैमा फाग्ला अरनायनि मुलिखौ सोर दिहुनजेनदोंमोननो? फिननाया नाय लुइस पास्टर। लुइस पास्टरा मानो सैमा फाग्ला अरनायनि मुलिखौ बानायजेनदोंमोन दे। 17 नाम्बाराव नाय लिलि एबा थब्ल' बिबारा बबे हादरारि बिहार जादों दे सरि बियो बिबारमोन। लिलि एबा थब्ल' बिबारा बबे हादरनि हादरारि बिबारनो? फिननाया नाय इटालि। ओमफ्राय 18 नाम्बाराव नाय मुस्लिमफोरनि गोथार बिजाबा मा? बेबो बुहुत इम्परटेन्ट नाथाय गोबां मानसिया मिथिखायो अब्लाबो आं होनाय जाबाय कुरान दे। कुरान बिजाबा मुस्लिमफोरनि गोथार बिजाब। हिन्दुफोरनि गोथार बिजाबा जाहैबाय गिता आरो ख्रिस्टियानफोरनि गोथार बिजाबा जाहैबाय मा? बाइबेल। दाना 19 नाम्बाराव नाय रिमजों मा जखा साननायखौ फोरमायनो दे। फिननाया नाय पेपार जखा साननायखौ मानो रिमजों बाहायनाय जायोनो। 20 नाम्बाराव नाय बुहुमनि देरसिन अरगें हाजोआ मानो? बहुत मस्ट इम्परटेन्ट दे बियो जोबोर मोनथिना लानो गोनांथार बियो। बुहुमनि देरसिन अरगें हाजोआ मा जाहैदों? मा मुं आरो? फिननाया जाहैबाय फुजियामा। गोसोआव ला दे अरगें हाजोआ बुहुत गिथावना। बे अरगें हाजोनि देरसिन बुहुमनि मादावनो देरसिन जाहैबाय फुजियामा। 21 नाम्बाराव नाय आफ्रिका हादरनि हाग्रा ओनसोलखौ मा बुङोनो? आफ्रिका हादरनि हाग्रा ओनसोलखौ मा बुङो? फिननाया नाय साभाना बुङो दे साभाना। ओमफ्राय सासे रानिनि मुं जायखौ बिमा बिफाया उन्दै समाव लामायाव गारना थांदोंमोननो। सासे बिराद गिदिर रानिमोन दे बियो गोसोआव ला। बे रानिया मानो? बे रानिखौ बिमा बिफाया उन्दैयाव गारना थांदों आरो गुबुनासो खांनानै बेखौ उनाव रानि जाहैनो हादों दे बियो। फिननाया नाय बियो मा? नुरजाहाननो। बियो बांगालमोन दे। बिसिनाथ' बेबायदि एसे आखला दङ नालाय नुरजाहानखौ गालांदोंमोन जाहैदों लामायाव बिमा बिफाया उन्दैयावनो नाथाय बियो बिराद गिदिर सानसे रानि जाहैनो हादों। गोसोआव ला दे बेबो बुहुत इम्परटेन्ट। दाना गुफुर फिरफिलिया मा फोरमायोनो? जोंदि गुफुर फिरफिला बिरहोयोना सम सम बे गुफुर फिरफिलाया मा फोरमायनो? फिननाया जाहैबाय सान्थि गोरोबथानि फिरफिलानो। मा होनना बुङो इंलिसाव? फ्लेग अफ ट्रास्ट। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो। लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो आंनि गोसोआ जाहाथे मोजां मोनो आरो गोदान भिडिअ बानायनो। नोंथांमोननि उनाव नोंथांमोना जुदि माखासे पार्टफोर भिडिअखौ नायाखैबा डिसक्रिपसनाव होनाय दं 1निफ्राय फारि फारि नायनानै लाबानो जाबाय। बाय बाय।